मेट्रिक आनजादाव टप 10 मासियाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरनो एबसुनिफ्राय 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था। बर' बिजोंजों फरायनानै 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरनो 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2024खौ गथायबाय दुलाराय बर' फरायसा आफादा। बे बोसोराव टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हादों सा 14 फरायसाफोरा। दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दिनै मान बावनायजों लोगोसे बरायदों। बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006 इं मायथाइनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनानै 10थि गोजौसिन मासि एबा टप 10 आवग्रिनो हानाय गुनगोनां फरायसाफोरनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनायखौ जागायदोंमोन। बेबायदिनो बोसोरफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ होबोबाय थादों। देग्लायबो 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय सा 14 फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारिनि दिहुं स्पर्टस क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै 10थि मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरनो 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायो। मख'नाय जायोदि देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर बड' हाइ स्कुल फरायसा कमलास गयारिया 93.83 जौखोन्दोजों बर' बिजोङाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हादों। देग्लायनि टप 10आव जायगा आवग्रिनो हानाय गुबुन गुबुन फरायसाफोरा जाबाय फारियै देरहासार बसुमतारिया 93.17 जौखोन्दो, माख्रा HS school Bijni Bishal Swargiary 92.83 जौखोन्दो, प्रियंका कसारि 92.83 जौखोन्दो, हेलेना बर' 91.83 जौखोन्दो, निजोम बर' 91.5 जौखोन्दो, नयनमणि बसुमतारी 91.33, हादुंगोरा बसुमतारी 91.17 जौखोन्दो, रैरुप बसुमतारी 90.33 जौखोन्दो, बिमिखा गयारि 90.33 जौखोन्दो, लिपम बर' 89.83 जौखोन्दो, मरमि गयारि 89 जौखोन्दो आरो मिरसोरां नार्जारि 89 जौखोन्दो। टप 10 आवग्रिनो हानाय गासैबो फरायसाफोरानो दुलाराय बर' फरायसा आफादा 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था महरै गांसे मान बिलाइ, बिजाबफोर आरो 10,000 रांनि चेक बिलाइखौ गथायनानै होयो। हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे बेखेवगिरि आलासि महरै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', माननि आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरज नार्जारी, गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर', क'क्राझार सरकारनि फरायसालिमानि गोरायुं डिमासा दैब्रां मोसाहारि आरो गुबुन गुबुन सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बादि 18थि देग्लाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मेट्रिक आनजादनि बर' मिडियामनि टप 10 रिजाल्ट बेखौ सेलेकसन खालामनानै खालामनाय जायो आरो देग्लाय 14 जन फरायसा फरायसुलिया बे जायगाखौ मासिखौ आवग्रिनो हादों। आरो खोब नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे सा 6 स्टुडेन्ट माने मगर आरो राभा दास बेबायदि टाइटेलनि माने राभा कमिउनिटि आरो गर्खा कमिउनिटि आरो असमिया हारिनि बे फरायसा फरायसुलिया बर' मिडियाम फरायनानै फार्स्ट डिभिसन मोनदों। बिथांमोनखौबो जों दिनै बरायदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि आरो दिनै गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय बा जावरिखांनाय जि मोनसे जोङो अभिजान, बिनि गेजेरजों 2006 सनाव जों जेला टप 10 कमल कुमार ब्रह्म बिथांनि मुङै जोङो बान्था बावनो नागिरो, बै समाव बर' मिडियामनि फार्स्ट डिभिसनखौनो जोङो नागिरनानै मोनाखैमोन। मात्र 66 केन्डिडेटखौल' जों नागिरनानै मोनबाय, बिनि गेजेरावनो जों सेलेकसन खालामबाय। खिन्थु दिनै 3831 जन फरायसा फरायसुलिफ्रा बर' मिडियामाव फार्स्ट डिभिसन मोननो हादों। बेनि हाइस्ट पार्सेन्टेजआ 93 पइन्ट सामथिं आरो टप 10नि लवेस्टआ जाबाय 89। बै समाव 60, 65, 70, 75ल'मोन। दा बे कुवालिटिया बांदों। गथ' गथाया गावबो जोथोन लानानै फरायदों, गोसो होदों, गारजेना जोथोन लादों, फोरोंगिरिया गोसो होनानै फोरोंदों आरो जोंबो समाज आरो हारि नाङैनो माहारि दानायनि थाखाय माहारिनि सिनस्रि सोलोंथाइखौ बाद होनानै खुनु कारनाव सम्भब नङा। आरो बर' मिडियाम फरायनानै गोग्गो गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो, सुबुं धोन जानो हायो, डाक्टर इन्जिनियार जानो हायो। बर' मिडियामनि सायाव आत्मबिस्वास आरो कनफिडेन्स गारजेनफ्रा लाखिनांगौ। जिहेथु राष्ट्रिय शिक्षा नितिया दिनै मेडिकेल आरो इन्जिनियारिं कलेज इउनिभारसिटिनि इडुकेसनखौ कमप्लिटलि मादार टांआव हिन्दी मिडियाम जा, बेंगलि जा, माराठि जा, बर' मिडियाम, एसामिस मिडियामाव लाहोनायनि थाखाय कमप्लिट बेबस्थाखौ दिनै खालामनो नागिरबाय आरो बे अलरेडि स्टार्ट जाबाय। दा बेखायनो बर' मिडियामा क्लास 10सिम दङमोन, 11 जाबाय, फैगोन बोसोराव 12 जागोन। आरो आसामनि टप 10, टप 20खौ जिहेथु राष्ट्रिय शिक्षा नितिनि आधारनि थाखाय बर्ड बा सेबाया दिनै खुंनायनिफ्राय बेखौ डिस्ट्रिक्ट आरो स्कुल लेभेलाव दैथायहरनो नागिरबाय। फैबाय थानाय समाव क्लास 12 जि फाइनाल आनजाद जागोन, साइन्स माने कमार्स आरो आर्ट्स बे मोनथाम स्ट्रिमनि स्टुडेन्टफोरखौ सेलेक्ट खालामनानै एबसुआ बरायनायनि थाखाय जोङो हाबाफारि लानो थाखाय जोङो थांखि आजावगोन। सावरायनायनि गेजेरजों जोङो हाबाफारि लानो थाखाय जोङो थांखि आजावगोन सावरायनायनि गेजेरजों। आरो आं सानो बर' मिडियाम फरायनानै दिनै गोबां फरायसा फरायसुलिया जिउआव दिनै गावखौनो जाफुंसार महर मोनबाय। Doctor, engineer, civil servant, professor, teacher, गुबुन गुबुन एंगोलाव। आरो मिडियामा फेक्टर नङा, भेन्सार स्कुलानो जा, प्राइभेट स्कुलानो जा, सरकारि स्कुलानो जा, बर' मिडियामनि मोनथाम केटेगरिनि स्कुलाव जोंनि गथ' गथायफ्रा सोलोंथाइ लायो। बर' फरायसा फरायसुलिया इंराजि मिडियामावबो फरायो, एसामिस मिडियामावबो फरायो। आंहा जेबो बुंनो गोनां गैया, जों मिडियामनि बिर'धि नङा। खिन्थु जोंनि सार्थआ जाबाय बर' राव, बर' माहारि आरो बर' बिजों जुदि थांना थानांगौब्ला आरो माहारिबादा जुदि थांना थानांगौब्ला बर' बिजोंखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन, गावनि बिमानि रावजों मोजां सोलोंथाइ लानांगोन आरो बर' मिडियामाव फरायनानैनो मोजाङै इंलिस बुंनो हानाय, लिरनो हानाय, रायलायनो हानाय गासै बेबस्थाया दिनै जानानै फैबाय। आरो गुबुन मिडियामनि फरायसा फरायसुलिनिख्रुइ बर' फरायसा फरायसुलि, बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलिया बांसिन मोजाङै हिन्दी आरो इंलिस रायलायनाय आरो लिरनायखौ जोङो नुनो मोनो। दङ जे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाया 16,000 मेट्रिकआव जि एपियार जादोंमोन, 3800आ कमल माने फार्स्ट डिभिसन, 6800आ सेकेन्ड डिभिसन आरो माखासे थार्ड डिभिसन 13,000आ मोननो हादों। आरो बिनिनो माखासेया 2300आ दिनै माने मा होनना बुङो, बिथांमोना फेल जादों। फेलनि संखिया खम। बर' मिडियामनि पास पार्सेन्टेजआ 82%। आरो बेखायनो जों सानो जे बिटिआर सुक्ति सान्ति फैनायनि उनाव चिरां जिल्लाया थांनाय बोसोराव आरो देग्लाय नैथि खेबनि थाखाय टप आसामाव रिजाल्ट। बाक्सा जिल्लायाबो एखे श्रेनियाव फैबाय आरो फैबाय थानाय समाव साबसिन हामसिन रिजाल्ट खालामनो हागोन। बर' फरायसा फरायसुलिनि जिउ दानाय, मोजां आरो गोग्गो सोलोंथाइ होनाय, सुबुं धोन दानाय, मोजां आखल आखु दानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिनि दिनैनि बे समायखिरा। आरो जोङो फिन बर' हारिनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ। राफोद सुबुं धोन दानो थाखाय जोङो थैथां हाबा मावलांगोन। खारन सोलोंथाइयानो जोंनि मुल मन्त्र आरो सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बर' हारि दानायनि बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ जोङो नुदों आरो बे सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन होननानै जोंहा आत्मबिस्वास।